Which is better? I'm Hagrama Mahilary. Why should I bother what is done in BTech court? I will do what I did. खुलुमबाय मानगोनां रायजोफोर दासान्दै फेसबुक ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जागासिनो जोंनि बिटिसिनि मानगोनां हाग्रामा महिलारी सार बिथाङा माबेबा मोनसे मिटिंआव जानो हागौ बे भिडिअआ बिटिसि बिसायख'थिनि सिगांनि भिडिअ बिथाङा ओपेनलि जोंनि हारिनि सिनायथि जोंनि हारिनि थामोनथा जोंनि हारिनि हाखौ ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि ओपेनलि जासिहैनायखौ नुनो मोनदों। बिदिजों बोरै जानो बिथाङा बर' हारिनि सोर जेन'बा ना बर' हारिनि मालिक ना हानि मालिक जाखो बिथाङा गुबुन हारिनो जासिना होनो हाबा खारजोफोरावसो बेफोरबायदि जासिनानै होयो ना जानो ना बेदर जानो मटन दं चिकेन दं माबे मोनसेखौ जानो होननानै हाबा खारजोफोरावसो जासिना होनायखौ नुनो मोनो। नाथाय माबेबा मिटिंआव जोंनि बर' हारिनि सिनायथि थामोनथाखौ बिदि जासि जायो नामा गुबुन हारिनो? दा रायजोफोर बिपिएफआ सोरखार सालायनाय लोगो लोगोनो मा हारिनि खहा लाबोखो निश्चय नोंथांमोनाबो मिन्थिखाबाय बयबो बुजिखाबाय नङा होमबा रायजोफोर? आरोबाव मोनसे पइन्टआ जाबावबाय जेब्ला UPPLआ BJPजों एलायन्सआव सोरखारखौ सोलिबाय थादोंमोन अब्ला समाव BPFनि सानैसो नेतागिरिफोरा UPPL सोरखारखौ जोलैनि हांगार होननानै बुंदोंमोन। रायजो राजानि जेबो खामानि मावाखै होननानै रायजो राजानि गेजेराव रायजो राजानि सिगाङाव धल दामबाय थादोंमोन आरो गोरलै खोथानि सायावनो एभिडेन्स लानानै हारिनि थाखाय गिदिर खोथा बुंबोदोंमोन। दिनैहाय बोरो बैफोर हारि सिबियारि लिडारगिरिफोरा बहाय गुदुं सिङाव एरसोनानै थाहैजोबखो बर' हारिया एसेबां गिदिर अलखदाव गोलैनायसै समावबो बहा बिसोरो आरो मा बुंबाय दं बेफोरबायदि लिडारगिरिफोरखौ रावबो हारि सिबियारि मानिया बेफोरो जाहैबाय बुंनो थाङोबा सिदा क्लियारै जोलैनि हांगार बिथांमोना जोलैनि हांगारसो सिदा खोथा। नायदो रायजोफोर गर्जन सारा दिनैहाय फाटाफाटि दांनानै होबाय हाग्रामा महिलारी सारनि सायाव गोरों आफादनि सानैसो इउटुबारनि गन्थङाव एसे आलौहैनायखौ नुनो मोनदों रायजोफोर नोंथांमोनाबो नायलां मा बुंदों गर्जन सारा। जातिखौ फानग्रा आसल बेफारियासो तो मेरा मांग क्या होगा मैं बोडोलैंड मांग करेगा क्या अभी कांग्रेस में है हाग्रामा महिलारी बिथाङा 28टा सिट मोननायनि उनाव मानो BJPजों थानो गोनां जाखो माबाफोर इन्टारनेल कम्पालसन दङ नामा? सासे लिडारा खोथा लाखिनांगोन हायाबा दाहोन हायोब्लासो होन कमिटमेन्ट इज कमिटमेन्ट बे फैला जे बरगयारि मोननैसो जद नदिनाय एयारपर्ट आमि दलां बनायदों नाथाय हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों आङो BTC एकर्डखौसो इमप्लिमेन्ट खालामगोन BTR एकर्डखौ खालामनाय खुलुमबाय नोंथांखौ बयबो नायनो थाखाय नेयो नोंथांनि स्ट्रेट फरवार्ड बाथ्राफोरखौ बयबो खोनासंनो लुबैयो गर्जन मोसाहारिया मा खालामगासिनो दङ बिथांनि साननाय हनाया मा बे गासैबो बाथ्राखौ मानसिफोरा मोनथिनो लुबैयो। आচ্ছা गिबियावनो थोंजोङै मोनसे सोंलु सोंनो नागिरदों जे बर' हारियाव इन्टेलेक्सुवेल दङना गैला आरो जुदि दङब्ला दिनै STनि इस्युआव बिथांमोना फ्रन्ट लाइनाव फैनानै मानो खोथा बुङाखै? नर्मेलि बर' हारियाथ' मैया दाखालिनि रायजो जानाय मोनसे हारि नङा सबसे गिबिसिन बे हालामाव फ्राय 7000 years ago आरियानफोरनि सिगां जों दंफैयो द्राबिडियानफोरनिबो जों बे ओनसोलाव सिगां जिहेतु हादान सिफायजेननाय जों जाथि बे हिसाबै बर'नाव इन्टेलेक्सुवेल गैया होनब्ला नंखाय जागोन खिन्थु बर'नि इन्टेलेक्सुवेला दिनै जेबायदि बाहागो लानांगौमोन दिनैनि बे ST बिनायनि एगेन्स्ट गसंथानायाव बिथांमोनहा नांगौ बायदि नुजाथिफैयाखै खारना बेनिखायनो जे अलमोस्ट एभ्रि बर' इन्टेलेक्सुवेल्स मानो साइलेन्ट बिथांमोना मानो साइलेन्ट खारनखौ खोन्थानि साफ्रोमबो बर' इन्टेलेक्सुवेला मोनसे नङा मोनसे पार्टिजों बिसोरो पलिटिकेलि जड़ित जानानै थायो माने बायास जाना दङ आरो UPPLआ दिनै अपेन फैनानै ST होनो मोनाबो होननो हाया
एसटि होनांगौबो होननो हाया बिपिएफआबो बायरायाव फैनानै एसटि होनो मोना आरो एसटि होनांगौबो होननो हाया होमब्ला सोरबाया बिपिएफआव दङ बे बर'नि इन्टेलेक्सुवेलफ्रा सोरबाया इउपिपिएलआव दङ सोरबाया उमुगाव दङ दा बे जाहोननि थाखाय नोंथाङा जेबायदि आसा खालामदों गर्जन मसाहारि बिथांनि स्टेटआ मा जों मिथिनो लुबैदों दा एसटिनि बेलायाव आङो सिगाङावहाय कंग्रेसआव थानाय समावहाय सबसे गाज्रिसिन मोनजानाय गर्जन मसाहारिया नैबे 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनो नागिरनायनि थाखायनो गौरब गगৈ बिथांजों राहुल गान्धीनि सिगाङाव खनसे नङा खननैसिम आङो हेंथा हुंथा खालामबोनो गोनां जादों मोनफ्रोमबो गौरब गगैया आसामनि डेलिगेसनाव थाङोब्ला बिथांमोनहा 6टा जनगोष्ठीनि एसटि होनांगौ होननानै राहुल गान्धीनि दाबि प्रस्ताब दैखाङो लोगो लोगोनो आंबो गसंनानै होनो जे अरे राहुल जी हमको देखो कि हम भी आंदोलनकारी था 2011 सन से 2020 ये बीटीआर इकट्ठक में भी आंदोलनकारी में था मैं भी बोडोलैंड मांग क्या करता था लेकिन ये सबको सर के अभी नेशनल पार्टी डेमोक्रेटिक पार्टी कांग्रेस में योगदान दिया देखो हमारा कांग्रेस का नेता लोग अभी भी ये मांग कर रहे हैं तो मेरा मांग क्या होगा मैं बोडोलैंड मांग करेगा क्या अभी भी कांग्रेस में नहीं कर नहीं बिनिफ्रायनो गौरब गगैजों गाज्रि मोनजाखानाय गजना आङो जेरावखि था इउपिपिएलआवनो जा बिपिएफआवनो जा आंनि स्टेटआ बेनो एसटिखौ जों होनो मोना हारिनि थाखाय जे सिं सिं नोंथांनि खामानि मावनाय बेफोर बाथ्राखौ नोंथाङा मानो बुंना लायाखैमोन सिगां समफोराव नङा बुंनायजोंथ' जाया मावनानैबो दिन्थिनांगोन गर्जना हारिनि थाखाय मावनो जेबायदि प्लेटफर्मखौ मोननांगौमोन आं बै समाव मोनबोखायाखै एनडिपिजों जयेन्ट एक्सन कमिटि जानाय समावबो आङो बेबायदि नांगौ बायदि प्लेटफर्मखौ मोनखायाखैमोन दा बिपिएफआव थायोब्लाबो आङो बे प्लेटफर्मखौ मोननाय नंखायामोन इउपिपिएलआव फैबाय आं दिनै बाहायबो आङो मोनखानाय नङा दा बै आंनि थासारिमोन जेब्लानाखि आं कंग्रेसआव फैदों जा एसे सुबिदा मोनदों आं बाहाय मावनानै दिन्थिदों जे गर्जनाबो नांगौ बायदि खैफोद आफोदनि समाव हारिनि थाखाय बाहायजायो एमपि इलेक्सनाव बेसे भट मोन्दोंमोन नोंथाङा थांनाय एमपि इलेक्सनाव 1,22,000 माखासेयानो बुङोमोन नोंथांखौ जे नोंथाङा फेक्टर नङा होननानै 1,22,000 बोरै भट मोनगोन ना मानसिफ्राथ' बुजिया जोंनि रायजो राजाया नुब्लासो बुजियो नालाय आंबो बारा फ्रन्ट लाइनाव फैखायाखैमोन बेसिकेलि आङो धर्मीय लाइनावनो नांथाबनानै दंमोन बेखायनो हयथ' गोबां मानसिफ्रा जेब्लानाखि आं कंग्रेसआव थानानै बिराद खोथा बुंबाय थादों हारिनि जानानैबो गोबां समयसायावहाय बे एनडिपि गावथारबा बिथांमोननि जानानै आं गोबां खोथा बुंदों नानानथा प्रग्रामाव सेंग्राफ्रा कमेन्टफ्राव हरो आदा गर्जन नों गोदो आन्दलनाव थानाय समाव नोंनि गियानखौ नों थफ्लाजोबनानै दोनदों नामा गोबां खोथा आच्चा हाग्रामा महिलारि बिथाङा 28टा सिट मोननायनि उनाव मानो बिजेपिजों थानो गोनां जाखो माबाफोर इन्टारनेल कम्पालसन दङ नामा दा बेखौलाय आङो कंग्रेसआव थानाय समावबो दोखो होनबोबाय थाखाजों जे हाग्रामाखौ खनसे नङा खननै नङा जोखोलै जोदावलाय फिउ जोहरबाय थेवब्लाबो बियो बै सैमाफ्रा बिगोमाजों गाज्रि मावनानै बुजानानै खायां होननानै थांसै ओमफ्राय उनाव लान्जाय फिग्रब फैफिनसै बे आखलखौ बियो लाफिनगोन होननानै आं बुंदों बेखौनो खालामबाय बियो दिनैहाय 28टा मोननायनि उनाव वाट प्रभकिं दा बेनोब्रा जोंनि गलामिया जोंनि आन्चलिक दलनि गलामिया बेनो बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा माने सिप जानो थाखाय माबेबा मोनसे नेशनेल पार्टिजों गलाम जानो गोनां जाथारो थाथारनांगौ होननानै बिथांमोना सानो खारन बिथांमोननि केलकुलेसना गिलु बालु केलकुलेसन हायिखौबो आं हायो होनगोन जायखौबो जायो होनगोन बे फैला जे बरगयारि मोननैसो जदन'दि नाय एयारपर्ट आमि दलां बनायदिम दा जोंनि माखासे इलेक्सन केम्पेनफ्राव नोंथाङा नुबाय आपना एसटि ना लागे रायजो राजाफ्रा बारा बिथांनि बुंनायखौ मानियाखै ओइ एसटि लागे फार्स्ट ना माथि लागे फार्स्ट बे प्रभकिं नङा होमबा जेराव गाव बुंनांगौआनो गैया आरो बुंनो नाङा बेखौ सासे बर'नि दैदेनगिरि आन्दोलनकारि हिसाबै दा बेफोरबायदि माखासे आनवान्टेड एलिमेन्ट जायखौ खर'आव लानानै नाङै समाव बुङो बेफोरनि अब्लिगेसननि थाखाय बिथांमोना दिनै सोरनिबा गलामि जानांदों आरो आच्चा बड'लेण्ड मुभमेन्ट जाबा गर्जन मसाहारि बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टआव ओंखारफिननो हागोन ना हाया रायजो राजा बिथांमोना सोंफिननो खनसेबाव बड'लेण्ड मुभमेन्टआथ' जोंनि जुदि जाफिनोब्ला बेयावनो थाखानाय नालाय गथ' गथायाबो देरखाजोब्बाय जिन्दगि गैयाखै हारिनि थाखाय मावनायानो सबसे देरसिन जायो बेनो प्राइम मोनसे दायित्व जायखि जेरावखि जोनोम मोना मानो बे हिसाबै नांगौ जायोब्ला आइ एम रेडि टु गिभ आच्चा बर' जाथियाथ' माने बेसे स्ट्रं दिनैनि तारिखाव बर' जाथिया थुब्ला गावस्रानाय बायदि एसे मालाबा फिल जायाना जे
UPPL बिनो होनो मोना BTech बिनो होनो मोना UPPL नि समाव साख्रि थिसनब्ला BPE बा दानगारनो नागिरो आमुगनि समाव साख्रि थिसननो नागिरबा आमुगा दानगारनो नागिरो बेयावथ' बर' मानसिफ्रानो बा बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो माखासे साख्रि बेखौ मानो दानलायनो नागिरनाय नोंथाङा जाथियताबादा खम जालांबाय नामा नोंथाङा BPF नि सेन्ट्रेल अफिसाव थां नोंथाङा UPPL नि सेन्ट्रेल अफिसाव थां बिथांमोननि अफिसनि महरानो गैया बिथांमोननि पार्टिया कनस्टिटिउसनानो गैया दा थिग बेबायदिनो जे BP पार्टिहा गावनि थाखानाय कनस्टिटिउसन गैया अफिसा माबायदि सालायनांगौ बिनि आब्रुथियानो गैया बिनि महरानो गैयाबा बे एखे जिनिसा UPPLआवनो दङ दा बेखायनो माबाबा सोरबा बुंदोंबा माबेबा सोरबा मावदोंबा कनस्टिटिउसननि अब्लिगेसन नङा जे जों बेखौ लाखिथारनांगौ दा बेनो आरो दा ओंखायनो आं होननोसो लुबैदों दिनैहाय आं UPPLआव दङ बिथांमोननो बेसेबां गाज्रि मोना खिन्थु आं मिथिगौ जोंनि UPPनि लिडारफ्राबो वार्कारफ्राबो बे खोथाखौ मोजां मोनगोन जे मोनसे पार्टि बायदि जुदि महर लानानै गसंबाय थानांगौबा फार्स्ट एन्ड फरमस्ट नोंनि संबिधाना रोखा जानांगोन पार्टिनि आयेन खानुना रोखा जानांगोन बेनिफ्राय अफिस प्रेसिडेन्ट जिरायग्राया बबे प्रेसिडेन्ट जिरायग्रायानो साजायनाया मिनिमाम आरो मेक्सिमाम बेसेबां माबायदि जानांगौ IT सेला बहा जिरायगोन ससियेल मिडिया बहा जिरायगोन ST सेला बहा जिरायगोन OBC सेला बहा जिरायगोन महिलाया बहा जिरायगोन बेफोरखौ थख' खालामनानै होगोनलाय बेनिफ्रायसो जे बिथांमोना अफिसियेलि संबिधाननि नैबे खामानिखौ मावबोदोंमोन रायजो राजानो खोथा होदों दा बे जिनिसखौहाय जुदि सिगाङाव मावनायखौ नुयोमोनब्ला BPFखौहाय UPPLआ हयथ' बिथांमोननि खोथाखौ लानानै बा बिथांमोननि साख्रि होनायखौ हयथ' हेव खालामनाय नङामोन दा बे एखे जिनिसखौ BPFआ रिपिट खालामबाय आरोमा दा गिभ रिसपेक्ट टेक रिसपेक्ट होननाय बायदि सिगाङाव BPFआ मावबोबाय आरो UPPLआ BPFखौ खिथेर लाबाय आरो दा UPPLआ जेननानै BPFआव फैलायबाय BPFआ UPPLखौ खिथेर लाबाय दा बे मोनसे रोखोमनि जों लाइमोनफ्रा एसे भिक्टिम जायाखैना बेयाव लाइमोना भिक्टिम जोंनि फिउचारा भिक्टिम बे ननसेन्स टाइप लिडार जानानै लिडारनि रलखौ लानो रोङा ननसेन्स टाइप इरेसपन्सिबल खोथाफोरखौ बुंलाबायो सासे लिडारा माबायदि जानांगौ फालाय सासे लिडारा खोथा लाखिनांगोन हायाबा दा होन हायोब्लासो होन कमिटमेन्ट इज कमिटमेन्ट गावनि लाइफखौ होनानैबो कमिटमेन्ट खालामनांगौ आं बेबायदि जाजानो लुबैया खारन बियो गायजाजेननायल' बर' हारिया दिनैसिम अन्थाइ इथा होजेननायल' दा बेवहायनो जुदि बेबायदि गुनजेरा अरोब्ला आनवान्टेड एलिमेन्टआ पारासाइटफ्रा बिजादा हाबनानै थायोब्ला जोंनि भबिष्यतआ माबायदि जागोन दा बिथांमोननि फाउन्डेसन होनायाव भबिष्यतनि फिसाफ्रा माबायदि गोजौ थाला लुखोलांगोन दा बेनो BPFनि प्रथम फाउन्डेसनानो रंखा UPPLआ गोदान सिफायनानैसो लुफैफिनदों आरो दिनै UPPL लुनायखौ BPFआ खनसेनो जोफ्रुजोबनानै गोदान बेलाय माबासो जाहैबाय बै सागोर सेराव बालायाव गथ'फोरनि न' लुनाय आसोल बेपारिया सोर सरसा सोलियो बिथाङा जातिखौ फानबाय पेपाराव नुलायबाय जे बिश्वजित दैमारिया बै समावनो ST होनो थाखाय सोरबा सेन्ट्रेल मिनिस्टारनि खाथियाव बिथाङा ST बिग्रा जाय माने 6 कमिउनिटि दं बिथांमोननि डेलिगेसनखौ लांदों बेराफारसे हाग्रामा मुरिया बिथाङा मिटिं दावथिङाव थांनानै जायखौ नोंथाङा बावैसो मेनसन खालामबाय बेबायदि माने अफार होदों दा आसोल बेफारिया सोर बर' जातिखौ फानग्रा आसोल बेफारिया सोर ओरै जादों आं रावखौबो बेफारि होनो लुबैयाखै दा बांद्राय पलिटिकेल अब्लिगेसना बे जिनिसखौ लिड खालामदों प्रमद बर'आ गाज्रि नङा बिथांनि मावनाय आदब खायदाफ्रा मोजांमोन दा मोजांखौ जों आजावनांगोन गाज्रिखौ जोङो नेगेट खालामनांगोन हाग्रामा बिथाङाबो बिराद मोनसे गाज्रि अबस्थायाव जिबायदि रल लादों बे हारिनि थाखाय एसे मोजां मोनबोदों दा सिगांनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायनानै फोसाबनानै साबसिन जानो नाजानांगोन दा बेफारनि खोथाखौ आं होनो थांला दा ससियेल मिडिया बेनोल'सो सोलियो बिश्वजितनि बेलायानो जा प्रमद बिथांनि बेलायानो जा हाग्रामा बिथांनि बेलायानो जा बिथांमोना मोनसे जिनिसखौ सब समाय रैखा खालामनांगोन जे जायखौ गाव बुंगोन बेखौ मोजाङै स्टाडि खालाम बर' हारिनि भबिष्यतआ मा जुदि STखौ बिथांमोननो होनाय जायोब्ला STआथ' बिदि बिदलाबायनानै आन्दलन खालामनानै मोनलाबायनाय बुस्थु नङा बेखौ जोङो थेवबो बायसान्स जुदि जालांमारोबा एसामिसफ्रा मोनसे भुल धारना खालामनाय बिसोरो बिथांमोननि ST बिनायनि मेन खारना एक्सुवेलि आं मिथिनायाव STफ्रा जे उमुक प्रिभिलेज मोन्दों सुबिदा मोन्दों बे नङा बिथांमोना सानदों जे आसामा ST स्टेट जायाबा हयथ' बै
मियाफ्रा आसामखौ लासै लासै गाग्लोबसिगोन दा बेनिफ्राय रैखाथि मोनोबा एसटि स्टेट जायोबा बिसोरहा बाहाय जेबो जायगा गैया बिथांमोना रं दा नोङो आदिबासिफोरखौ एसटि खालामोब्ला एन्टायार झारखान्ड आरो बिहारनि आदिबासिफ्रा बाहाय फैजोबगोन पपुलेसन डेम'ग्राफिया दा नोङो राजबंशीनि खोथाखौनो होन बिथांमोनहा बर्मनबो दङ रयबो दङ तालुकदारबो दङ बाहाय नोङो खुनु डिस्टिंक्ट टाइटेलानो गैया दा सोरो तालुकदार बेंगलि कमिउनिटि ना राजबंशीनि कमिउनिटि नों बेखौ बोरै हमनो हानो इन्डियाया फैनानै बावहाय गासिबो एसटि जाजोबगोन बहा एसामिसआ थागोन बहा बर' ट्राइबेला थागोन कार्बि ट्राइबेला थागोन रावबो थाया जों गासिबो गोथाङैनो गोथैसो जागोन दा बेखायनो बे पलिसिखौ बिथांमोना गारनांगौ दिस इज एक्सुवेलि थार्ड अर फोर्थ अप्सन फार्स्ट अपसना जाहैबाय थाखानाय ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनांगौ आच्छा 125th जि एमेन्डमेन्ट 2019 बेयो बेसेबां गोनांथि बेसे प्रयोजन बिटिआर बा बिटिसिनि थाखाय बेजों मा लाब जागोन बर' हारिया डाइरेक्ट फाइनान्स खालामो औ डाइरेक्ट फाइनान्स फैयोब्ला दालाय जोंना अट'नमास मोनसे 6 शेड्युलनि प्रभिजनखाथ' अट'नमास माने गाव खुंनो हानाय गावहानो एसेम्बलि कार्बि आंलंआव डिमा हासाराव राभा हासाराव कमलकापुराव जोंनि एखे लेजिस्लेसार बै इएमफ्रा लेजिस्लेसार आयेन बानायनो हायो बिथांमोना बे आयेनखौ बिथांमोना लानानै गभर्नरनो एप्रुभ खालामनानै बेखौ मावनो हायो थारमाने बे मोनसे रोखोमनि स्टेटआनो बिराद पावारफुल मोनसे भारतनि संबिधानाव मोननाय 6 शेड्युलनि मोनसे बे आवथाखौ जोङो प्रिजार्भ खालामनांगौ दा बावहाय जों जेबायदि मोनदों दा बावहाय जुदि फाइनान्सआ फैयोब्ला डाइरेक्ट बावहाय स्टेटनिफ्राय बेसे दै जानांगौ मर पावार मोननाय बायदि जाबाय मर पावार बिराद पावार मोननाय जायो नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे आङो बिटिसि एकर्डखौसो इमप्लिमेन्ट खालामगोन बिटिआर एकर्डखौ खालामनाय नङा दा बेनि खोथायालाय ओरैनो बुंनाय नामाव बुंदों आं बिटिसि एकर्ड खालामदों आं मानो बिटिआरखौ खालामो दायित्वखौ सोर लागोन बेनि बिबानखौ सोर लागोन हाग्रामाया लानांगोन बिटिसिनि मोजां दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालाम आरो बिटिआरनि मोजां दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनानै नोंनो बोलो गोरा बिथाङा डाइरेक्ट माने डिनाय खालामदों ना बियो रं बिथाङा होनदोंब्लाबो बे खोथाखौ बियो जेन होनाङा होननाय नामाव आं होनबाय जोंनो 125 एमेन्डमेन्टआ जुदि जायोबा जोंनि थाखाय मोजां बर' जाथिनि भबिष्यत फिउचारखौ मोजां एबस' दिल्लीयाव थांनो ओंखारदों माने आन्दलन खालामनो थाखाय बेखौ लानानै बेसे रिलेभेन्ट दिनैनि तारिखाव बेसे प्रयोजन दा दिस इज भेरि माच रिलेभेन्ट बियो जोबोद प्रयोजन जे जिनिसा जोंहा मोननांगौनि फारियाव दंखायोबा जों बेखौ फिनानै लागोन आदाय खालामनानै लागोन दा बेवहाय हाग्रामाया मदद होनांगोन गासै बर' रायजो राजानि दा बर'फोरानो जे खावनै जानानै दङ मसाहारि नोंथां बेनि बेलायाव बर'फोरानो थुब्ला खावनै गावस्रानानै दं जेरेखम एसटिनि बेलायाव जों फ्राय ज'आनो जाबाय दा बेबोथ' जोंनि मोनसे मोनथायसो ना UPPLनि आच्छा BPF राजखान्थि हान्जाया मा लस जागोन जुदि 125 एमेन्डमेन्टआ एमेन्डमेन्ट जायो जेबो लस जाया बास प्रेक्टिस मेटार आइ एम हाग्रामा महिलारि वाइ शुड आइ बदार व्हाट इज डान इन बिटिआर एकर्ड I will do what I did दा बेबायदि लाबा बोरै जानांगौ जाखो बिथांमोना पलिटिकेलि पार्सनेल रिभेन्सनि थाखाय माने बहाबा नङा बहाबा हारिनि इस्युफोरखौ एसे बेनोथ' गाज्रि साइडलाइन खालामना दोनदों बेनोथ' गाज्रि बेखायनोथ' जोङो गुरै जानांगौ बेखायनोथ' जोङो नरम जानांगौ आङो होनदों प्रथम आङो UPPLआव जइन जाबा मोननैसो खोथाखौ आङो लादों जे गेदेरफोरखौ आं मान होगोन उन्दैफोरखौ आं अनगोन बेनो जों बयबो हारिनि बान्दासो जों हारिनि दाहोनासो EM जानाया MCLA जानाया बिटिसिनि चिफ जानाय CMआ बे राजानि मासि नङाथ' बियो 5 बोसोराव आंनो रायजो राजाया मावनो दायथ' होदों आं बेखौ एखे मोखां सोमलायथारनोसै जानजि खाफ्राथारनोसै जेसे हायो एसे आं मोजांखौ मावनोसै 5 बोसोरनि उनाव जेनफिननोबो हागौ हाबाथ' मोजां वेल एन्ड गुड दा बेफोरखौसो लानांगौ जोंना माबा देरहानाय लोगो लोगो दासो मोनथारदों आंनि मासिखौ दा आं मोनबाय नालाय आं गोसोबायदि खालामगोन हु आर इउ दा बेफोर जिनिसखौ माखासे जोंनि बै वार्कारफ्राबो बिराद प्रभक खालामो लिडारफोरखौ लिडारफ्रा बेखौ हेन्डेल खालामनांगोन आफ्टार अल इउ आर ए लिडार सनापुरनि जा मास गेदेरिं जादोंमोन सिसिटुवानि आन्दारावहाय बेवहाय राभा हासंनि सिबा गांगां नंमाया ST आं ST जि माने मानसि हिसाबै सासे दैदेनगिरि हिसाबै आङो गुबुन मोनद' जौगानाय हारिखौ ST होनायाव टटेलि अपोज खालामो आङो दानि ट्राइबेलफोरजों एक्जिस्टिं ट्राइबेलजों स्टेन्ड जानानै दङ अब्ला जोंनि जायफोरा बारग' सिफ दा सिफ जाना थानाय बिथांमोना मानो बिथांमोन बायदि स्टेन्ड होनो हाया दिनैसिम टंकेश्वराव माबायदि मानो जानो हाया दिनैसिम 6था जन'गोष्ठीनो ST होनायनि एगेन्स्टआव सोरबाया सबसे देरसिन भइस होदोंबा टंकेश्वर राभा खारन बेनो ना अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा मानो हाया बिश्वजित दैमारि बिथाङा मानो हाया
आरो माखासे लिडारफोर मानो हाया मा होनदों माबाया दानि एक्जिस्टिं एमएलए फ्रा जायफ्रा बर' एमएलए दङ जायफोर ट्राइबेल एमएलए दङ स्पिकार दङ डिपुटि स्पिकार दङ बिसोरो सासे एमएलए जुदि होनजेनबायबा आंनि भटआ मा जायो मा जाया बे गेदेर बाथ्रा नङा 6टा जनगोष्ठीनि एसटि होनायाव आंहा एगेन्स्ट स' आं बेक्तिगत आङो बेनि एगेन्स्ट बास बे सासे एमएलएआ जुदि बे बाथ्राखौ बुंजेनबा गुबुन एमएलएआबो हाइनि रिजोना मा बे रिजोनखौ हाइनि रिजोना सेल्फिश बिथांमोना सानबाय जे आङो बेनिफ्राय जुदि बोखारजानांगौबा आङो बेनिफ्राय नारख्लायजानांगौबा आं माजों जागोन रेसनानो बन्द जागोन दा बे जिनिस आं आखायनो अखालि एबसुखौ डाइरेक्टलि नङाबाबो इनडाइरेक्टलि मोनसे रोखोमनि क्रिटिसाइज खालामनाया नोंथांमोनानो सोंदों जे स्टुडेन्ट इउनियनखौ नोंथाङा मानो दुसिदों आरो स्टुडेन्ट इउनियन मालाय मा जानो स्टुडेन्ट इउनियना बबे बेकग्राउन्डनि स्टुडेन्ट इउनियन नोङो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि सेंग्राफ्रा साख्रि बाख्रि गैयैजोब बिसोरखौ नों मा खालामदों बयबो सिमां नुयो आङो हिन्जाव लागोन बाइक मोनसे लागोन आङो हिन्जाव लागोन गथ' सानै लागोन फेमिलि जागोन आं कार लागोन दा बे सिमाङा थायो नालाय जोङो मालाबा कमप्रमाइज खालामनो गोनां जायो अब्ला बिथांमोना हारिनि लिडारफ्रा जोंनि मेक्सिमाम लिडारफ्रा बेबायदि कमप्रमाइज खालामनो बायद'था जाजोबो दा बेखायनो साफ्रोमबो लिडार जानो नागिरदोंबा बेयो मावथि जानांगोन दायबद्धता गैया नामा बिथांमोना दायबद्धताया दङ दायबद्धताया मानो गैया जानो मानो खारखोमानो नागिरदों बिथांमोना बेथ' सेल्फ इन्टारेस्टआ थागोन बेनि बादैबो जातीयताबादि मोनसे दायबद्धता मोनसे रेसपन्सिबिलिटि दिनैहाय रुबुल भाई खारखोमानायनि बाथ्राखौ आं सोरखौबा दुसिनो नागिराखै जोङो आवाजियाथ' खारखोमानो नागिरनाय गावखौ बासायनाय जायाखै जोंनि परिबेसखौ जोङो फोसाबनानैसो लानांगोन लिडारफ्रा बुंजेननांगोन लेखा गोरों मानसिफ्रा जायफ्रा एखेबारे गावनि आथिङाव गसंनानै दङ बिसोर फैग्रोथों बिसोर बुंग्रोथों दा बैफोरबायदि मानसियासो एरसोनानै थादों बेफोरबो एमएलएआल' होनथारनांगौ बेबो नङाना मेरला प्रफेसारफोर दङना गेदेर मानसिफोर दङ आजिरा मोननायफोर दङ बिथांमोना मानो फैयाखै मानो होनाखै मालाय बे हाग्रामायानोल' होननांगौ नामा बे प्रमदाल' होननांगौ नामा बे गजलाल' होननांगौ नामा आं साननैसो सिरि थांदों बेनो गजनाल'थ' बर' नङा मेरला बर' दङ बयबो होननांगौ बयबो होननो हायो मानो होनाखै जोंनि नोङो फेसबुकाव नोङो बे माबा मा होनो नेटआव बिराद हिनजावफ्रा गावसिनि नंखाय बाखायफोरखौ दिन्थिग्राफ्रा रावबोथ' बेनि जानानै होनाखै साफा सानैल' सोरबा देउरिनि सोरबा मिसिं मोनबे सिख्लाफ्रा बेसेबां नों बिराद मोजां बयजोंबो अनसायनायखौ मोन्दों दा बे जिनिसा हारसिङै फैया बे जिनिसखौ मटिभेट खालामनांगौ आरो बे जिनिसखौ मटिभेट खालामनोबा जोंनि रोंगौथि गोनां सानसुमैफ्रानो बेफोरखौहाय मिटिं माटां खालामनानै बे वेबखौ लाबोनांगौ आरो आচ্ছা बेबायदि जुदि सिरि थायोबा जातिनि क्राइसिसनि समाव बर' जातिनि भबिष्यतआ मा बर' जातिया ओरैनो फार्स्ट रेटथ' नङा बिराद स्ल'खा बर'आ मालायखौ दिगदार होनो नागिरा मालायजोंबो दिगदार होजानो बायो नाथाय गासैबो जोबलांनायनि उनाव जुदि रिएक्सन मा जागोन मेक्सिमाम प्रभक खालामजायो अब्लासो बे जातिया सुथि दा बे मोनसे हेबिट बे थैयावनो फैनाय दा बेखायनो जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनखौ जों फोरोंनानै गालांनांगौ बेखौ फोरोंनांगौमोन प्रमद बिथांमोनहा 5 बोसोर गभर्नमेन्टआव बेखौ फोरोंनांगौमोन हाग्रामा सारमोनहा 15 बोसोर गभर्नमेन्टआव नाथाय बिथांमोना फोरोंबोआखै दा बेनोथ' भुल लिडार जायोबा लिडार बायदि साननांगोन लिडार बायदि मावनांगोन लिडार बायदि लेखा फरायनांगोन लिडार बायदि बिहेभ खालामनांगोन जोङो बेखौ बुजिना लानांगोन नामा जायफोरा दिनै पावाराव थायो बा थानो नागिरो बिथांमोना बहाबा नङा बहाबा जातीयताबादखौ बन्दक दोननानैसो पावारखौ लानो गोनां जायो बेखौ जों बुजिना लानांगोन नामा जोंनि माखासे बे लाइनाव सामखाइनाव बन्दक लिस्ट होनाय ओरै होयोब्ला जों ओरै होसिगोन जोंनि मुभमेन्टखौ जों कमप्रमाइज खालामगोन आंथ' बुंबाय थाखादोंना माखासे एरियायावहाय जोंनि बर'फ्रा बे कमप्रमाइजखौनो खालामबाय थादों दा बेखायनो बेनिफ्राय बारग'नायनि पारमानेन्ट सलिउसनखौ जों नागिरनांगोन दा बेखायनो हाग्रामाखौ आं होनो लुबैदों बिथाङा जोंनि थारिखआव माखासे मोजां आजिरा मोननाय लेखा गोरों आयेन खालाम गोरोंखौ बिथाङा एनजिअ बायदि टिम बानायनांगौ रिटायार अफिसारखौ ओमफ्राय बिसोरखौ बे प्रग्रामखौ खालामहोनांगौ आरो हारिया आबाद मावनायाथ' गोबां डिसिप्लिन थायो दाउ अमा बोरमा माइ गायनाय माबा माबि बेफोरनिफ्राय लानानै बेफार बानिज्यआव जाथिखौ आगय गायसनग्रोनांगोन जेब्लानाखि जोङो जोंनि आथिङाव गसंनो हायो अब्लासो बै अबजेक्सन बै कमप्रमाइसनिसो गैया जालांगोन उदैयाव उखैबाय फिसायाबो गाबदों बिसियाबो खेव होनबाय नों मा खालामनो दा बे जाहैबाय जोंनि थासारि दा बेनिफ्राय मुक्त मोनागौ माने बे हादोराबो मुक्त मोना आচ্ছা जों जोबनाय फारसे फैदों गोबां बाथ्रा सावरायनो गोनां दंमोन नोंथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिबावनो दङमोन
गर्जन मसाहारि बिथांनिफ्राय मोनसे मेसेज मोनसे पलिटिकेल मेसेज आङो पलिटिकेल मेसेजआ आं आगोलावबो होबोबाय थादों हाग्रामानिफ्राय एक नाम्बार आङो बुंबाय थानो लुबैनाया जे इजि मानि हाग्रामा सारनि आमोलावनो हाग्रामा बिथांनि आमोलावनो 15 बोसोर 17 बोसोर बर'नि आमोलाव बे न' सोरबा सोरबा एमसि लायो मा खिबु सोमाव न बे 100आ जौनि न बे 100आ बेदरनि खिबु सोमाव राननानै हरो फुङाव फैनाय मानिनो ओमफ्राय सामफ्रामबो फैनोसै मन्त्रि एमएलएफ्रा एमसिएलए गैयाबा बे बर' हिन्जावफ्रा दाउ फिग्रा बोरमा फिग्रा अमा फिग्रा गथ' गथायखौ 7टा 8टायावनो ओंखाम जाहोनानै स्कुलाव थिनहरग्राया बे एमसिएलएफोरनि न'आवनो 11टा 12टासो बेखौ फोजोब दिनै सासे एमसिएलएआ दाखालि इलेक्सनावहाय 3 कोटि 4 कोटि 5 कोटि 6 कोटि गारदों अ दा हेल बहा मोनखो एफा बुरजा फैसाखौहाय मानो गारखो माब्ला खामायफिनगोन बेखौ सोर फोरोङा बेखौ सोर फोरोंबोआ बेनि रिसपन्सिबोला हाग्रामा सार बेखौ गैया खालामनांगोन बियो 10,000 फैसाजों इलेक्सन गेलेनो हानाय खालामनांगोन अब्लासो आं हाग्रामाखौ लिडार होननानै मानिगोन अब्लासिम गजना बेखौ लिडार होननानै मानिगोन जोबोद जोबोद साबायखर थाबाय गर्जन मसाहारि बिथांनि जा गर्जन जोङो बयबो मिथियो दा बिथांनि जा गर्जन जाहाथे हाग्रामा महिलारि बिथाङा आरो माखासे लिडारफ्रा खोनासङो नोंथांनि जा भेलुएबल टाइम बर'सा खौरांनो आरो साफ्रोमबो बर' रायजो राजानि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थेंक इउ खुलुमबाय स' रायजोफोर दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल रायजोफोर भिडिअनि सायाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बाय